दिनैनि नैबे सानजौफुनि गोजोननायखौ नैबे मिडियानि गेजेरजों जों बर' माहारियारि फरायसा आफादा बयनोबो जों रायजो राजाफोरनो जों बावहरग्रोयो। आरो बेजों लोगोसे दिनै नैबे बिश्वनाथ गहपुर जिल्ला कमिटिखौ जों आबुङैनो जोङो दाफुंनो हाबाय। आरो बेजों लोगोसे जों जोबोद जोङो रंजादोङो। मानो होनना बुङोबा नैबे गहपुर हालामा दिनै गोबाव समनिफ्रायनो बड'लेण्डनि थाखाय नांबोनायाव दिनै बाहागो होफागासिनो दङ। जोङो मिथिनो मोनदों बिथांमोननिफ्राय, जों बिथांमोनजों जों सावरायदोङो। गोबां बेबायदिनो बिएसि एकर्ड, बिटिसि एकर्ड आरो बेबायदिनो बिटिआर एकर्ड जानायावबो बिथांमोना दिनैहाय जै जै मै मैयै लोब्बा होफादोङो। आरो बिथांमोना दिनैहाय बड'लेण्ड सोरजिनायाव बाहागो होफानायजों लोगोसे गोबां बेफोरबायदिनो more than 500 supreme sacrifice बिथांमोनाबो खालामदोङो। दा बेखौ लानानैनो जों बिथांमोननि जेनाखि साक्रिफाइस खालामलांनाय, जों बिथांमोननि साक्रिफाइसखौ जों मालाबाबो जों बावनो हाया। बेनिखायनो जों नैबे गहपुर हालामाव जों बर' माहारियारि फरायसा आफादा फैनानै जों मोनसे मिजिं बा सिमां गोदान जों सुजुफैदों। आरो बे सिमाङानो जाहैबाय बड'लेण्ड रायजो सोरजिनाय। जों दिनैनि नैबे दानि आजिखालिनि इयुथ्सफोरखौ लानानै जों मोनसे गोदान सिमां जों सुजुनो जों थियारि जों जादों। जोङो जोंनि रोंगौथिखौ लानानै, जोंनि फरायसा बैसोखौ लानानै जों डेम'क्रेटिकेलि जों जोंनि बड'लेण्डखौ जों मुभमेन्ट जों खालामलांगोन। जोंनि गियानजों जों मुभमेन्ट खालामलांगोन, जोंनि पेन एन्ड पेपारजों जों मुभमेन्ट खालामलांगोन। मानो होनना बुङोबा बै समाव जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन, जों डेम'क्रेटिकेलि जों बड'लेण्ड मुभमेन्टखौ जों लांबाय थागोन होननानै। दा थिग बेबायदिनो बिथांमोननि आइडिअल'जिखौ लानानै जों आवगायबाय थादों दं। जोंनि माखासे एनडिएफबिफ्राबो दिनै सुप्रिम साक्रिफाइस दिनै खालामलांदों। जा बिथांमोननि जेनाखि साक्रिफाइस खालामनाय, जों बेखौ जों ओरैनो दैयाव जों थांहोनो हाया। बेनिखायनो माखासे जारिमिनफ्रा दिनै जोंखौहाय जोङो फोरोंलांदों। जों आवगायबोनो, जों गाव गावनि जिबनखौ दानायजों लोगोसे जों समाज सिबिनाय, जोंनि बड'लेण्डखौ जों सेफगार्ड होनायाव जों अरायसम जों साखा-फारा जों जानानै दङ। बिएलटि मुभमेन्टआवबो बिएलटिनिफ्रायबो गोबां बिथांमोना दिनैहाय रुंसारि जालांदों। बेजों लोगोसे दिनै बिटिसि एकर्डखौ बिथांमोना खालामबोदों। दिनै बर' माहारि फरायसा आफादफ्राबो दिनैहाय दिनै आन्दलन खालामनायावबो बिथांमोनाबो गोबां सुप्रिम सेक्रिफाइस दिनै खालामनांगौ जानानै फैदों। दिनै एनएलएफबिफ्राबो बिथांमोनाबो दिनैहाय आन्दलनकारि, बिथांमोनाबो दिनै बड'लेण्ड रायजोनि थाखाय नांगासिनो दङ। बिथां साफ्रोमखौबो जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों खुलुमो आरो जों बावो। मानो होनना बुङोबा बिथांमोननि फोरोंलांनाय, बिथांमोननि आइडिया होलांनाय, बिथांमोननि बर'फोरनो जि लामा देखायलांनाय, जेब्लासिमहालागै बड'लेण्ड रायजो सोरजिजाया अब्लासिमहालागै जों मालाबाबो जिरायना थाया। बेनिखायनो बे गहपुर हालामनिफ्राय जों बेखौनो जों खावलायहरो, रायजो राजाफ्राबो जाहाथे लोब लोब ओंखारबोनानै बड'लेण्ड सोमावसारनायाव जाहाथे मदद होयो। आरो गभर्नमेन्ट जों खावलायनो सानो, नैबे गहपुर हालामा गोबाव समनिफ्रायनो दिनैहाय जोंनि बड'लेण्ड रायजोआव बा जोंनि बिटिसि ओनसोलाव दिनै हाबफानाय हायाखै। दा बेनिखायनो जों खावलायो गभर्नमेन्टखौ, जाहाथे माबा मोनसे गभर्नमेन्टजों सावरायनायनि गेजेरजों, आसाम गभर्नमेन्टजों सावरायनायनि गेजेरजों जाहाथे जेसेबां हायो एसेबां थाब नैबे गहपुर हालामा बेसेबांनो गामि दं, बेखौ जे सोसननायनि जेन मोनसे डिसकासनाखौ थाब लायो। जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बिटिसि गभर्नमेन्टखौ जों खावलायो। दिनैनि नैबे बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाफुंनायजों लोगोसे जों किरात मुसाहारि बिथांखौ जों प्रेसिडेन्ट हिसाबै जों मोननो हादों। आरो सेक्रेटारि हिसाबै जों मोननो हादों फैलाव बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जों मोननो हादों मनुराम बर'। आरो बेजों लोगोसे गोबां बिबानाव जाय बाहागो लाफैयो, बिथांमोनाखौ जोङो मोननो हादों। साफ्रोमखौबो जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बेस्ट विसेस होयो। बिथांमोना दिनै जानजि खाफ्रानानै फैदों गावनि हारिखौ सिबिनो थाखाय। बिथांमोना बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै दिनैनिफ्राय जाहाथे मोजां खामानिखौ जों मावलाङो, हारिनि थाखाय जाहाथे मावलाङो।